बिराद गोसो दंमोन बैसागु बोथोराव रंजानो। गासै बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव जयै लोगोसे रंजा बाजा खालामनो थाखाय जोबोद आसा थानाय जाबाय। सुटियाव दंहैयोमोन आं, खिन्थु बे रोखोम सुटिया मिलायासै आंनिया। फैफिननांबाय आङो सुटि जोबनाय लोगो लोगो। मा खालामनो, साख्रियानो बेनो जाहैबा। फैगौ बोसोराव नायनोसै मिलायोना मिलायहैया। बेखिनि। बाय बाय।